media kitchen sona hambaya paro इंग्रेजी बिसि गोदाननि सिबाया फारो दिनै 5 जानुवारि 2022 नि सालाव नरनि बिसिंथि खालायो जोंङोबनो लुकुरावनो कन्याम सुङो बसकां 8 जानुवारि 2022 आव जे सीए अबनति जों बिसि गोनोनि सिगां जे माधव बारि जमुनिव टीएसएफ बाय तिदुलजाक नेसु खलायो आ बन जों प्रटेस्ट खालामनो थांप्रो आप्रो चिनि टीएसएफ नि जरायरक हेगाबा दफाना हामजांनाय ताखुरक आजराव बुलेट इनजुर्ड बहुंखा आबनतयै जों 8 जानुवारि बसकां निसाल जों आब ब्लेक डे हिसाबै जों अबजारभेशन खाया थांदोंमो अबनो कन्यामु सुङो सिनि टीएसएफ निंगै जत खनाय दंनाय साइमान दंनाय खागोनांनि ताखुबथाय बुखुबसं अख्रा साख्रा जतननो कबगो आ सालो आ ब्लेक डे ऑब्जर्वेशन फाइ मानजा फाइनि बागै हामबाय आनि मुं बिशुकुमार देबमा टीएसएफ प्रेसिडेंट जों साइमानो 2019 नि 8 तारिख जनवरी वो जे इंसिडेंट मंत्री रहाव जों लुकास जेटा सिनी सीए ना प्रोटेस्ट खाइनाय स्टूडेंट्स रो जट त्रिपुरा स्टूडेंट्स फेडरेशन टीएसएफ बाय तिदुलजाक आफ्टर सुनुका काइसा जेटा स्टूडेंट्स डेमोक्रेटिक मूवमेंट पीसफुल मूवमेंट नो सिनी ऊपर सिनी साकाव जेटा गुली खाइ कगजामानि माधव बारि वो जेटा कगजामानि आमा हेकेनो जों आ बसनि सिनि न टीएसएफ रो डिसन नाहाका every year 8 January was in Black Day observed Thailand bagi. Tini abon sing lukorna mutu klai nam sung phiro 8 tarik January 5 tongkha sini 2022 8 tarik January amo hakino sing Black Day observed klai nai han bai joto taku bukhu rono sing kobogo jera sing mutu klai nai namu jera je incident sini dofane bai sing kok jeta sini dofan bai sam khaitini wo sini students of the saka guli kogei जेटा गोबां बर'राव दुखुमान मानि आ सालनो जों कसम साल नि मानि मानि आ सालनो जों मुदुख्लाय ना मुजुं फिरु आमागिनो जों टाइबो सिन बर' ताखु बुखुरनो कयनाय आ सालनो मुदु मानै जतरा फाइनान बागै ते 8 तारिख जनवरी वो आम प्रत्येक बसरनो जों ब्लैक डे नि पालाय थांमोन हामबाय अलखे न सिमदा पालाय ना कुबुनि पार्टी रो गदा न बायतिसे एंगेज तंगै खाले पालाय नै जों इनभाइट खालायनाय अयनो पार्टी नो इनभाइट खालायनाय अयनो संगठन नो इनभाइट खालायनाय तबके ऑब्जर्वेशन जों प्रत्येक बसर नो खाइ फायो आगि बो टीएसएफ नो जों ब्लैक डे ऑब्जर्व खाइ फायमानि हानमाय जों ताकलाय ऑब्जर्व खालाय दं बो पार्टी न निमंत्रण बा इनभाइट खायदे जे संगठन दं मानि जों नुगा नुगि दङ जों प्रोजेक्ट संगठन दङ कयटा संगठन जों प्राय संगठन जों खबर लान चाइतो दं बस जरा लोकनो तैनो लगा आदिन गैदरिंग खाय जों 1000 प्लस of the gathering खायदों नायथों तो सिक्ला सालाय सिमिदा ना अयना कुनो how to sikla salai simia sikla chalai joto taku bukhuro burisel bura jotono singa salma observe खायteni borni participation nang salsa da खायजना i salsa hotel sinna asonga जों टाइम नाखा 12:30 सिन गेदारिंग 12:30 वो दसराम पारावो थाई 12:30 सिम सिन गेदारिंग गई आरो जों रेली रक खालायनाय सिन प्रग्राम चाइना